खुलुमबाय फिथांखि ब्लग इउट्यूब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो आरोबाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। स' लोगोफोर आङो दिनैहाय नोंथांमोननि थाखाय गोदान मोनसे थाजा भिडिअ लानानै फैदों। मोनसे गोदान आपडेट भिडिअ जानांगौ नोंथांमोनाबो नायदोंबो जानो हागौ। थेवबो आङो भिडिअखौहाय हगारनानै होनाय जाबाय। आङो बे भिडिअखौहाय बेंगलर बड' वाइल्डलाइफ एस'सिएशननिफ्रायनो मोनदों। बे भिडिअआ जोबोद इम्परटेन्ट भिडिअ दै लोगोफोर, जायफ्रा बेंगलरावहाय थानानै दङ। बेंगलराव थानाय रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे बेंगलर बड' वाइल्डलाइफ एस'सिएशननिफ्राय रिक्वेस्ट खालामदों। खोनानो मोनदों बेंगलरनि नीलबांला होननाय मोनसे जायगा दङ। बे नीलबांलानिफ्राय सासे लाइमोन सिख्लाया गोमादों होननानैहाय। नैबे लाइमोन सिख्ला, बे लाइमोन सिख्लानि मुङा बिदां औवारि होननानैहाय जोङो मिथिनो मोनदों। मिथिनाय बायदिब्ला बे लाइमोन सिख्लाखौहाय सासे दीपक मुंनि सुबुङा उन्दै बैसोआवनो 5 बोसोर बैसोआवनो गथ' समावनो बेखौहाय न'खरनि मानसिफोरजोंहाय गोरोबलायनानै मिलायलायनानै लानानै फैखादोंमोन। आरो बियो फेदेरै फेदेरै दासिमहालागै 15 बोसोर जाबाय होननानै बुंदों। अब्ला बे दीपकनि आखाइयावनो बियो 10 बोसोर देरखाबाय ना। दा मिथिनो मोनदों बे लाइमोना खारनानै दङ आरो खोनानाय बायदिब्ला सिगांबो खारखांखाबाय होननानैहाय जोङो मिथिनो मोनदों। दा बे लाइमोना बबेयाव दङ बेनि जेबो आथा फाथा गैया, दासिमबो मिथियाखै। बेनिखायनो बेंगलराव थानाय बर'फोरनिसिम मोनसे रिक्वेस्ट खावलायदों बड' वाइल्डलाइफ एस'सिएशना। जुदि नोंथांमोना नैबे बिदां औवारिखौहाय बहाबाफोर नुसनदोंब्ला अन्नानै नैबे गाहायाव होनाय कन्टेक्ट नाम्बारावहाय कल खालामनानै खोन्थाहरनो थाखाय बिथांमोना रिक्वेस्ट खालामदों। बे कन्टेक्ट नाम्बारा बेंगलर बड' वाइल्डलाइफ एस'सिएशननिनो। नोंथांमोना बेयावनो कल खालामनानैहाय खोन्थाहरनो हागोन। दा बे लाइमोन सिख्लानि न'आ जाहैबाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंख्राजरा गामि। बे खुंख्राजरा गामिनि सासे हास'वारिनि फिसाजो होननानैहाय जों मिथिनो मोनदों। मोनथिनाय बायदिब्ला बे लाइमोन सिख्लाया सिगांबो खारखांखाबाय, आरोबाव बेबाराव खारबावबाय होननानैहाय जों मिथिनो मोनदों। बेनिखायनो न'खरनि मानसिया रिक्वेस्ट खालामदों लाइमोन सिख्लाखौ हमनानै दोननो थाखाय। आरो जुदि नोंथांमोना बहाबाफोर नुसनदोंब्ला नैबे जे 15 बोसोरनि लाइमोन सिख्ला बिदां औवारि बेखौहाय बहाबा नुसनदोंब्ला अन्नानै बेंगलर बड' वाइल्डलाइफ एस'सिएशननि नैबे गाहायाव होनाय कन्टेक्ट नाम्बारावहाय कल खालामनानैहाय खोन्थाहरनो हागोन। अब्लानो बेंगलर बड' वाइल्डलाइफ एस'सिएशना नोंथांमोननिसिम सहैगोन आरो बिसोरो बिनि जि दायथ' लानांगौ बेखौहाय बिसोरो लागोन। स' अब्ला लोगोफोर हेफाजाब होलायदो। साफ्रोमबो बेंगलराव थानाय बर'फोर आंनि भिडिअखौ नायदोंब्ला हायोब्ला शेयार खालामनानै हो, जेन' बे लाइमोन सिख्लाखौहाय मोजाङै मोजां थाबैनो मोनफिननाय बायदि। हामबायसै, भिडिअआ बेसेखिनियानोमोन। नोंथांमोननि थाखाय गोरोन्थि जाबायब्ला आंखौ निमाहा हो। आरो जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार, कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय। गोजोन्थों।